खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ हाग्रामाया बाथाजों सोमोन्दो थानायनि माखासे फोरमान होदों हेमन्त बिश्व शर्माया। हेमन्त बिश्व शर्मानि फोसावदिंनायखौ 48 घन्टानि थाखाय बिसायख'थि आय'गआ होबथादों। चिरां जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनआ इउपिपिएलखौ थोंजों मदद खालामगोन। आसामाव बे खेबाव दाढ़ि टुपि आरो लुङि गानग्रानि सोरखार जागोन। आलफा उदांआ गयफुरनि सानै मावफारियाखौ उदां खालामबाय। पीयूष हाजरिकानि मबाइल फनखौ पुलिसआ सिज खालामबाय। 2021 मायथाइनि स्पर्ट्स वुमेन अफ द डिकेड बान्थानि थाखाय सायख'जाबाय बक्सार एमसी मेरी कमआ। फाहामथाय लानो थाखाय देहा फाहामसालियाव थिसनबाय क्रिकेटार सचिन तेंदुलकरखौ। द बिग बुल सावथुनआ फैगौ 8 एप्रिल खालि रिलिज जासिगोन। दानिया आबुं रादाब। बिटिसिनि बारगौ गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया गोदान उदखारि आफाद आरो बाथाजों सोमोन्दो थानायनि माखासे फोरमान होदों नेडानि लिंथुमगिरि आरो मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया बिसायख'थि आय'गनो गथायनाय गावनि जाहोन खिन्थानाय लाइजामाव हाग्रामाया बाथा आरो उदखारि हानजाजों सोमोन्दो दं होनना दाबि खालामदों आरो बेनि फोरमान होनो नाजादों। मख'नो गोनांदि हेमन्तआ गथायनाय गां 8नि जाहोन खिन्थानायाव लाइजामाव मख'नाय बादिब्ला हाग्रामा महिलारिया बिटिआरआव गोदान उदखारि हानजा जोनोम जाहोना हिंसा आरो गोजोन गैयै थासारि सोमजिहोनो नाजादोंमोन। बेनि थाखायनो थांनाय 2 फेब्रुआरि खालि गंसे स्कर्पिय' गारियाव गोबांथार बिबांनि बेरफ्रुग्रा आरो हाथियार लाबोनाय जादोंमोन। नाथाय गसाइगाव पुलिसआ स्रोद सुलुंखौ लाना गासैबो हाथियारखौ बोखांनो हायो आरो सा 6 सुबुंखौ हमनो हायो। मख'नो गोनांदि हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामानि हेंथायै गं 8नि जाहोन खिन्थानाय लाइजामखौ बिसायख'थि आय'गनो गथायदोंब्लाबो बिसायख'थि आय'गआ हेमन्तनि फिननाय होनायाव गोजोननाय मोनाखै। बेनिखायनो हेमन्तनि जायखिजाया फोसावदिंनायखौनो 48 घन्टानि थाखाय होबथानाय जायो। बेनि सिगां 3थि खोन्दो बिसायख'थिनि थाखाय गासैबो फोसावदिंनायाव हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामा आरो बाथाजों सोमोन्दो दं होनना गले गले दाबि खालामबोदोंमोन। बबेखानि क'क्राझाराव हाथियार बोखांनो हानाय गारि ड्राइभारजों लोगोसे हाग्रामा महिलारिया जानबुंआव सावरायनाय आरो वाट्सएपआव चाट खालामनायनि फोरमान दङ। बेनि सायाव बिसायख'थिनि सिगांनो एनआइएनो नायबिजिरहोनो थाखाय आसाम पुलिसआ आर'जलाइ गथायदोंमोन होन्नानैबो हेमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोन। नेडानि लिंथुमगिरि आरो बिजेपिनि स्टार केम्पेइनार मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया 48 घन्टा एबा साननैनि थाखाय जेबो रोखोमनि बिसायख'थि फोसावदिंनो हानाय नंला। बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्टखौ नेवसिनानै हाग्रामा महिलारिखौ हुमखि होनायखौ कंग्रेसआ बिसायख'थि आय'गनो एजाहार होनायनि सायाव सोनारनानै बिसायख'थि आय'गआ 48 घन्टानि थाखाय हेमन्त बिश्व शर्मानि जायखिजाया फोसावदिंनायखौनो होबथादों। मख'नो गोनांदि बिसायख'थि आय'गनि बिथोन बादियै हेमन्त बिश्व शर्माया 48 घन्टायाव 3थि खोन्दो बिसायख'थिनि थाखाय जेबो रोखोमनि सुबुं थुबुरमा, रड श', हानजा सुरनाय, खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि आरो रावनोबो इन्टारभिउ होनो हानाय नङा। बेखौबो मख'नो गोनांदि कंग्रेसनि एजाहार होनाय बादियै बिसायख'थि आय'गआ हेमन्त बिश्व शर्मानो जाहोन खोन्थानाय नटिस हरदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारिखौ हुमखि होनायनि सायाव हेमन्तआ गथायनाय गावनि फोरमायथिनायखौ बिसायख'थि आय'गआ गोजोननाय मोनाखै आरो बेनो थोजासे नङा होननानै हेमन्त बिश्व शर्मानि गासैबो रोखोमनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ 48 घन्टानि थाखाय होबथानाय जायो। जायनि जुनै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनैनि आफां आसामनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय गावनि गासैबो फोसावदिंनायखौ हाबाफारिखौ केन्सेल खालामनो गोनां जादों। फैगौ 2 एप्रिल खालि 3थि खोन्दोआव बिसायख'थि खुंजानो गोनां बिधान सभा बिसायख'थियाव चिरां जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनआ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ मदद खालामगोन। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बेंटलाव चिरां जिल्लानि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनआ खौरांगिरि मेल खुंनानै फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौ मदद खालामगोन होननानै फोसावदों।
चिरां जिल्ला एक्स इन्डेबि वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि फिलिप नार्जारिया खौरांगिरिनि मेलाव बुंनाय बादिब्ला बिटिआर गोरोबथानि मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्ट 9.2 दफायाव होनाय बादि बारग' इन्डेबिफोरनि सुंथानाय आरो एक्स ग्रेसियानि खामानिखौ आबुङै मावफुंनांगौनि थांखिजों जाय राजखान्थि दोलोजों थाफायोब्ला जेंनाया थाबैनो सुस्रांजागोन बेखौ नोजोर होनानै फैबाय थानाय 3थि खोन्दोनि बिधानसभा बिसायख'थियाव चिरां जिल्ला एक्स इन्डेबि वेलफेयार एसोसिएशनआ इउपिपिएल दोलोखौ थोंजोङै मदद खालामनो थांखि लादों। बबेखानि बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाखौ मावफुंनाय आरो बिटिआरनि सिमना बारायनांगौनि सार्थआव बारग' इन्डेबि आरो रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोनि बिजाथिनो भट होनांगौ होननानैबो चिरां जिल्ला एक्स इन्डेबि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि अशक नार्जारियाबो बे मोनसे खौरांगिरिनि मेलनि गेजेरजोंनो खावलायो। मोनसेनि उनाव मोनसे कन्ट्रभार्सियाव हाबगासिनो दं महाजोतनि बाहागोआरि बदरुद्दीन आजमल दैदेननाय एआइइउडिएफ दोलो आरो दैदेनगिरिफोरा। बे खेबाव आसामाव महाजोतनि सोरखार जागोन, गोरिबफोरनि सोरखार जागोन, दाढ़ि थुफि आरो लुङि गानग्राफोरनि सोरखार जागोन। बे अजद गोनां बानबुंथिखौ होदों एआइइउडिएफनि गाहाय बदरुद्दीन आजमलनि फिसाज्ला आब्दुल रहिम आजमलआ। मख'नो गोनांदि भबानिपुराव एआइइउडिएफ आरो महाजोतनि बिजाथि फनि तालुकदारनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लाना आब्दुल रहिम आजमलआ दाबि खालामना बुंदों दि बे खेबाव आसामाव दाढ़ि थुफि आरो लुङि गानग्राफोरनि सोरखार जागोन। आसामाव महाजोतनि सोरखार जागोन होनना दाबि खालामनायनि गेजेरावनो बे कन्ट्रभार्सियेल बाथ्राखौ बुंदों बदरुद्दीन आजमलनि फिसाज्ला आब्दुल रहिमआ। बबेखानि महाजोतनि सोरखार फैयोब्ला बुरखा गानग्रा आइजोफोराबो समान मान सन्मान मोनगोन, गीता बाइबेल बादि कुरानाबो सन्मान मोनगोन, सासे मौलानायाबो साधु बैरागि बादि सन्मान मोनगोन होननानैबो आब्दुल रहिमआ बुंदों। मख'नो गोनांदि राजखान्थिगिरिफोरनि अजद गोनां आरो कन्ट्रभार्सि बानबुंथिफोरा आसामाव बिसायख'थिनि बोथोरखौ दुंहावसिन खालामदों। परेश बर'आ दैदेननाय आल्फा उदांआ कुइपुनि सानै मावफारियाखौ उदां खालामबाय। गोलाव सम नेनायनि उनाव आल्फा उदांआ 3 दान 14 सान सिगाङाव लांखारनाय कुइपुनि सानै मावफारियाखौ उदां खालामबाय। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि 21 दिसेम्बर खालि कुइपुनि सानै मावफारिया आसामनि शिबसागर जिल्लानि प्रणब कुमार गगৈ ड्रिलिं सुपारिनटेन्डेन्ट आरो बिहारनि राम कुमार रेडिअ अपारेटरखौ अरुणाचल प्रदेशनि चांग्लां जिल्लानिफ्राय आल्फा उदांआ लांखारदोंमोन। आल्फा उदांआ प्रणब कुमार गगৈ आरो राम कुमारमोनखौ अरुणाचल प्रदेशनि हादरनाङारि सिमनायाव उदां खालामबाय होननानै खौरां मोननाय जादों। बावैसो साननि गेजेरावनो लांखारजानाय कुइपुनि सानै सोद्रोमाया गावबा गावनि न'आव सफैफिनसिगोन। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै आल्फा उदांनि बिथिंनिफ्राय बेनि बागै जेबो फोरमायथिनाय फोसावथ'नाय जायाखै। बिसायख'थिनि समाव आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिकाया जानबुंनि गेजेरजों खौरांगिरिखौ हुमखि होनाय जाथाया रायजोनाङै दुंहाव थासारि सोमजिहोदों। बेखौ लानानै मन्त्रि पीयूष हाजरिकानि सायाव गोख्रों राहा लादों बिसायख'थि आय'गआ। पीयूष हाजरिका होननानै दाबि खालामनाय अडिअ' क्लिप आरो मबाइल फनखौ फरेनसिक टेस्टनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला मरिगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय जागिर'ड पुलिसआ मन्त्रि पीयूष हाजरिकाजों हुमखि होजानाय सानै खौरांगिरिनि मबाइल फनखौ जब्द खालामदों होननानै खौरां मोननो हादों। ओरैहाय पीयूष हाजरिकायाबो गावनि मबाइल फनखौ पुलिस बिफाननो गथायो। पीयूष हाजरिकाया सासे सुबुंनि जोहै गावनि मबाइल फनखौ मरिगावनि एसपिनो दैथायहरो। बेनि उनाव जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय पुलिस बिफाना गंथामसो मबाइल फनखौ फरेनसिक लेबरेटरियाव दैथायहरो। मख'नो गोनांदि थांनाय 1 एप्रिल एबा नैथि खोन्दो बिसायख'थिनि सानखालि मन्त्रि पीयूष हाजरिकाया खौरांगिरिखौ हुमखि होदों होननानै नजरुल इस्लाम मुंनि खौरांगिरिया जागिर'ड थानायाव एफआइआर थिसनो। बबेखानि पीयूष हाजरिकाया खौरांगिरिखौ हुमखि होनायनि कल रेकर्डिंबो ससियेल मिडियायाव जोबोरैनो भाइराल जानायखौ नुनो मोननाय जादों। 2021 मायथाइनि स्पर्ट्स वुमेन अफ द डिकेड बान्थानि थाखाय सायख'जाबाय भारतनि सासे मुंदांखा बक्सार गेलेगिरिया। फोरमायनो नांगोन दि 6थि खेबनि थाखाय वर्ल्ड चेम्पियन जानो हानाय बक्सार एमसी मेरी कमखौनो स्पर्ट्स वुमेन अफ द डिकेड बान्थानि थाखाय सायख'नाय जादों। मख'नो गोनांदि आइजो बक्सार गेलेनायनि फोथाराव गोबांथारैनो बिहोमा होबोबाय थानायखौ नोजोर होनानैनो स्पर्ट्स स्टार एसीईएस एवार्ड्सआव भारतनि मुंदांखा आइजो बक्सार गेलेगिरि एमसी मेरी कमखौ सायख'नाय जादों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। आरो बेजों लोगोसेनो 2021 मायथाइनि स्पर्ट्स वुमेन अफ द डिकेड बान्थाखौ बक्सार एमसी मेरी कमनो गथायनाय जायो। फोरमायनो नांगोन दि 2021 मायथाइनि स्पर्ट्स वुमेन अफ द डिकेड बान्थाखौ आवथायनो हानानै गोबांथारैनो गोजोननाय फोरमायदों भारतनि आइजो बक्सार एमसी मेरी कमआ।
बावैसो सान आगोलावसो कभिड टेस्ट खालामनायनि गेजेरजों पजिटिव रिपर्ट मोननाय जादोंमोन मास्टार ब्लास्टार सचिन तेंदुलकरनि देहायाव। जाहोनाव गावनि न'आवनो आइसोलेट खालामनानै थानो गोनां जादोंमोन हादरनि मिथिसार जानो हानाय क्रिकेटार सचिन तेंदुलकरआ। फोरमायनो नांगोन दि क्रिकेटार सचिन तेंदुलकरनि देहानि हालोदखौ नोजोर होबोबाय थानानै देहा फाहामगिरिया बिनि देहायाव मोनसे जेंना नुजाथिनायखौ मोनदांनायलाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो क्रिकेटार सचिन तेंदुलकरखौ आरो मोजां फाहामथाय होनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि हादरनि गेजेराव साबसिनथार क्रिकेटार महरै मिथिसार जानो हानाय भारत रत्न सचिन तेंदुलकरखौ फाहामथाय लानो थाखाय फाहामसालियाव थांनांनाय खौरांखौ मोननानै बिनि लोगोफोर आरो बिनि अनसायारिफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों गसाइनिसिम आर'ज खालामदों। बेजों लोगोसे गावनि देहायाबो थाबैनो मोजाङाव फैफिनगोनखौ आसा खालामदों क्रिकेटार सचिन तेंदुलकरआ। बावैसो सान आगोलावसो द बिग बुल सावथुननि ट्रेलारआ फोसावजाखांबाय। बेनि ट्रेलारआ 3 मिनिट 8 सेकेन्डनिमोन। फोरमायनो नांगोन दि बे ट्रेलाराव फावखुंगुर अभिषेक बच्चननि माखासेमानि दोहौ गोनां डायलगफोरखौ खोनानायजों लोगोसे बेकग्राउन्डआव केरी मिनाटीनि देंखो थरगारखौबो खोनानो मोन्दों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि द बिग बुल सावथुना 8 एप्रिल खालि फोसावजासिगोन। बेखौ होखानाय खालार खालि डिज्नी प्लास हटस्टारावनो फोसावनाय जागोन होननानै मोनथिनाय जादों। फोरमायनाय जायो दि ससियेल मिडियायावबो गोबांथारैनो गोसारनायखौ नुनो मोननाय जादों फावखुंगुर अभिषेक बच्चननि द बिग बुल सावथुननि ट्रेलारखौ। लोगोसे गोबांसा लोगोफोरनिफ्रायबो अनसायनायखौ मोननो हादों अभिषेक बच्चनआ। सुलुङाव फोरमायनाय जायो दि आथिखालाव बलिउडनि फावखुंगुर अभिषेक बच्चनआ गावनि गोदानै रिलिज जानो गोनां द बिग बुल सावथुनखौ लानानै खौरां बिजोङाव गोबांथारैनो नांथाबनानै थाबोबाय थादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।